Hello guys, दिनैनि गोदान मोनसे बयखौबो नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फन्दिमारि इउटुब चेनेल बरायग्रोना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा बुजिनो गोदान भिडिअ अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना। ओमफ्राय दिनैनि बे सानसेनि भिडिअनि गेजेरजों आं शेयार खालामनो हायो नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै आरोना। नोंथाङा थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरोना आं मानि सायाव भिडिअ बानायदों। बिदिब्ला फैफादो आरोना नोंथांमोनाबो आंजों लोगोसे। ओमफ्राय नै आंहा बारथिंसो फैलायबाय आरोना मोसौ नायनो। है साला अंखेयाबो नै मालाय आइया साम' सायदों दा मोनायाव जानोनो नै साम' गोलाव, साम' दाहोनाय, साम' मा होनो लादाय साम' लादायानो गिदिरथार। ओमफ्राय बेयो खैदिन जाखो दिनैजों 9 दिन। एसे सेवदबदब नामलायबाय दैया। दिनैजों 9 दिन जाबाय आरोना। ओइ थांनाय सुक्रुबाराव नोङो ओमफ्राय नै दिनै सानदे बान्दो बलायखालिनो माबानायमोन ना हनायाव खनना लाबोफानायमोन आरोना नै। माजों जागोनथाय दालि सबायजों जागोन नो मालाय। सानैजों होथारसिगोन दा जानाया। लान्थिथिसो ओमफ्राय मानसियानो हनै साम' दानग्राया। नै जोंहा जालिनिफ्राय खानाय एम्फौ लाथाखौ नै गाबोन बाजाराव लांनो जिरबाय आरोना। नैबेयाव आधा केजि बारसिगोन आरोना। ओमफ्राय नैबेयाव आधा केजि जाबावगोनदां जिरनोसै आरो नै बेखौ दहाय सानाव जिरनायमोन बे दा नै मोनालायबाय आरोना मैगं फुनानै। ओमफ्राय नै दा बेखौ जिरनोसै आरोना। टाइमाबो जाखायाखै दासो 6ता बारदों। दानो थाबनो जिरखांगोन। आइया जिरगासिनो गोमो गोमोथार नै जाथावनो जा बंग्ला गिदिरथार जोंहाना एम्फौआ। थासुमलि बिलाइ इन्दि बिलाइ मोनजानाय ओमफ्राय न'आव मासेबो जायाखै। ओमफ्राय बिलाइ लायनायफोरनो हैग्रोबाय। ओमफ्राय मैया आधा केजि फानहैबाय आरोना 100 फुवा गायसमोन। ओमफ्राय दा जिरना लानोसै आरोना। लिउ लावलाव मावसि दलदखौनो थानो रोङा नै। जा गोमो बोरायथार आधा केजि बारसिगोन आरोना। एसेल' गाखोथारो फवासेयाव गिदिरखायनो नै गोसोम सोमा। नै लोगोफोर जोंना एम्फौ लाथाया गोलाव थुबना थाबाय आरोना मुस्रियाव सोना दोनजानानै। नै बेबायदियानो मोनथाम मोनब्रैसो दं आरोना। ओमफ्राय आं बेखौ खादों आरोना जालिनिफ्राय आइ गैया नालाय। ओमफ्राय बेखौ गाबोन जिरगोन आरोना। हरसे दोनबावनानै हरनै जाबाय आरोना जालियाव। ओमफ्रायो हरसे दोनबावनानै गाबोन जिरसिगोन आरोना। ओमफ्राय बाजाराव लांदों 3 फुवा ना मा लांदोंदां। ओमफ्राय फवासेखौ आधा केजिखौ बेलेगनो रानना हरबाय आरोना। ओइ मादैमोनहानोबो हरबाय ओमफ्राय न' खाथियावबो हरबाय फंबायमोनहानोबो। ओमफ्राय बे बेसेबां ओंखारगोनथाय 3 फुवाफोर ओंखारबावनो हागौ आरोना बेयाव। र' केमेराखौ बेक खालामना देखायनाङो। नै गाइसमोन बे मोनसे ओमफ्राय नै बे मोनसे मोननै नै मायदि गोलाव बिदि गोलाव दंजोबो आरोना। नै मोनब्रै मोनबा नै जों 6ता देनजारखालै नैबेथ'। खैथा दं मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9 10 11 12ता दं आरोना बेयाव माबा आइथिं बायदि नै गाजानो। नैबेयो मा आरो 5 आरोना बेयो 5 फार्स्टनिखौ राननानै हैबाय आरोना। ओमफ्राय सेकेन्डनिखौबो बिलाइ लायनायफोरनो हैबाय। ओमफ्रायो आधा केजिल' फानदों आरोना। सेकेन्डनिखौ फाननो मोनदों आरोना। ओमफ्राय थार्डनिखौबो फानहैबाय आरोना 3 फुवा 1.5 केजि नामा। ओमफ्राय फर्थनिखौबो दिनै सानदेना दिनै लांबाय आरोना। ओमफ्राय 5 लांबाय आरोना। ओमफ्राय नैबे 6 आरोना दिनै खानाया। ओमफ्रायो नैबे 7 ओमफ्राय आरो 8 दङ लास्ट। दोनहर गोमोन ओंखारजोब्बाय। ओमफ्राय एबारनो लास्ट जागोन नामाथाय आरोना। ओमफ्राय
नै सेस मानसावलाजोब्बाय मानसावलाजोब्बाय आरोना गोमोन गोमोना ओमफ्राय नै मुस्रिखौ दोनफैखाबावबायसो आङो सोना दोनजोबगोन साला मानखोनाय माइगननि हायि बायदिनो ओमफ्राय आं हमनोसै आरोना नैबे मोनबाय आरोना नै मानसावदों ओमफ्राय गोथां गोथाङा बिलाइ जादों आरोना नै ओइथिं मानसावलाहैजोब्बाय गोमोन गोमोना नै जायाबाबो होखायो दाङो आङो गायसिमोन नै इसोर मानसावलाजोबनाया मोनजोब्बाय आरोना एसेल' थाहैसिगोनदां नै गोथां मोनबाथाय मानसावजोबो आरो दलद थाया बहाबा बहाबा मानखोनानै फिथोब थोबफैनो नागिरो ओइथिं सहैलाजोब्बाय है माफा मानै दंबावो गाबोन मोनजोबसिगोन ओइ खिबावगोन बियो बुखायनो बायदि ब्रेद हासुहरबाय खिहरबाय बियो मानसावसिगोन आरो ओमफ्राय दा हैथिं सहैलाजोब्बाय नै हनै माहा माहा सहैलाजोबखो साला आंखौसो गाला होबाय हासुदै आयौ ओइथिं सहैथारबाय हा मानसावलाजोबखायो आरोना हासुखांबा खिखांबा बिसोरो मोनबाथाय नै माबायदि लिवलिव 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 जाखायो नै लोगोफोर ओमफ्राय आं लास्टआव टटेल खै केजि ओंखारखो खोन्थागोन आरोना ओमफ्राय लास्टआव खोन्थागोन आरोना ओमफ्राय दा एसे दंबावो नालाय लोगोफोर ओमफ्राय आङो हमनानै लाग्रोसै आरोना बेसे बुरजा मोनो एसेथ' थाबोथारगोन गोथां गोथां माफा मानै दंबावो आरोना ओमफ्राय गोमोन माबा खिनो नागिरनाय हासुनो नागिरनायबो दं आरोना ओमफ्राय बेखौ खिखांबा हासुखांबासो हमना दोननो हागोन आरोना नङाबा आद्रा खालामबा फिथोब थोबनो रोङि जायो आरोना गायसिमोन हमना लाग्रोजोबनोसै आं गोमोन गोमोनखौ मादि मानसावो नै गोमोना दलदखौनो थाखाया सेस हासुलाजोबनाय हासुदैया नै सिग्लाबजोब्बाय सङाखै बेखौ आं मुस्रियाव सोना दोनहरनोसै आरो लामा बानायना दोनखाबाय आंनि फिसानोसो हरनि एम्फौ हलथब खारलांजोब्बाय सिथाबना सिथाबावो नैबेजों 8 बार जासिगोनदां आरोना फार्स्ट मोनजेननायाव मानै ना माथामल' ओंखारदों आरोना ओमफ्राय फार्स्टआव बिदिनो ओंखारखायो अजा ना मा होनो बिदि फार्स्ट ओंखारजेननायखौ ओमफ्राय नेक्स्ट देआव ओमफ्राय बुरजा ओंखारबाय आरोना मा बाराव ओंखारनायमोनथाय बावबाय आं देवबार सुनिबार ना मा देवबार समबार मंगलबार माबायाव सुनिबाराव ओंखारनाय आरोना ओमफ्राय देवबारावबो एसेल' ओंखारबाय ओमफ्राय समबारावबो एसेल' ओंखारबाय ओमफ्राय मंगलबाराव बुरजा ओंखारबाय आरोना ओइ मंगलबारनिया माबा जादोंदां 1.5 केजि ना मा जादोंदां फानहैजोबदों आरोना हमना लाग्रोनोसै आरो आं गायसिनो
लोगोफोरनिफ्राय आं जि नायनो मोजां मोनो आरोना एम्फौनि बिलाइ जानायफोरखो जि आराम जाखायो नायबाय थाथावथावनो सोना दोननोसै आं नैबेयाव सिथाबजोब्बाय लोगोफोर हमखांबाय आरोना हमखांनानै मुस्रियाव खाथेनानै दोनबाय आरो लांदां नुलायबाय गैला दान्दायाव आथिंखौ बोखारबाय ओमफ्राय नैबेयाव मानै माथामसोल' दंसै आरोना गाबोन मोनजोबसिगोन आरो मानै माथामल'सै बारा गैला बे रंगायाव दोनस्राबाय इयाव दान्दायाव होआसै आरोना माबायदि हमना दोनदां नै नायनो नै होसोजोबनानै बैयाव खाथेना होबाय आं मुस्रिखौ ओमफ्राय नै माबायदि मानखोना थाजोबो ओमफ्राय बे बिदिनो गोलावैनो थुबगोन आरो बिसोरो बेयावसो दावखोजोबनानै थुबफैयो बिलाइयाव खम जायो आरोना बेयावनो सेस थुब्रायफैजोब्बाय नै जारलासो मोनायाव दा हरावसो थुबगोन आरोना बिसोरो गाबोन लास्ट जासिगोन आरोना माफा मानै थाबावगोन आरोना फिसा फिसाया खारन दंफाङाव बासथाबना दोनगोन फिसा फिसाखौ ओमफ्राय गिदिर गिदिरा गाबोन मोनजोबसिगोन आरोना